खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 सेप्तेम्बर 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि खैफोद साग्लोबनो हागौ, गोबां दुखु खस्थ' सैनांगोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। वृष राशि थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन, गोसोआव गोजोननाय गैयै जागोन, हारसिङै थानो हास्थायगोन। मिथुन राशि गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानांगोन, गोहैलो आखुजों जाफुंसार जानो हानाय नङा। कर्कट राशि नाजाथाबनायनि गाहाम फिथाइखौ मोनफुंनो हागोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन, ओनसोलाव बयजोंबो सिनायजागोन। सिंह राशि साना बायदि गोमोथाव जाथायजों बुंफबनाय जागोन, मोजां हाबा मावनायनि गाहाम फिथाइ मोननाय नङा। कन्या राशि मावनो लानाय हाबाफोराव हेंथा मोनगोन, साहस गैयै जागोन, लोगोफोरनि मदद लानाया गोहो होगोन। तुला राशि साना खाबु गोनां, बेसेन गोसा मुवा बेसाद आखाइयाव फैगोन, रांनि आंखाल जोबस्रांगोन। वृश्चिक राशि साख्रिनि रादाब खोनानो मोनगोन, नखरनि थासारिया साबस्रांगोन, बिमा बिफाखौ सुखु होनो हागोन। धनु राशि लोगोफोरजों गोजानाव दावबायनो मोनगोन, मोजां गाज्रि रायज्लायनो खाबु मोनगोन, सोमोन्दोफोरा गोरासिन जागोन। मकर राशि गावनि गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन, सुबुंफोरजों सोंखारि जानाय जागोन, साना गाहामै बारनाय नङा। कुम्भ राशि नखर गोजोननि थाखाय फुजा होनांगोन, दुखुथिया सुबुंनो दान होयोब्ला गाहाम जागोन। मीन राशि थांखि लानायाव देरहासार जागोन, गावनि सायाव फोथायनाय बांसिनगोन, गोसोआ बोलो मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।